भिडिअ लोगोफोर नायगासिनो दङ आरो बिदिमोन आइफोन डिजाइन से कैमरा टू मोबाइल नायफैदो दे S23 है फोन दिन्छौँ फोनमा दिँदै नि आपको ये भी अच्छी है तुम्हें मेरा ला ये Realme है ना ये आपको जो रियलमी भी ठीक होता है ना बोलते नेट भी बहुत खींचता है ये ला अच्छा से नहीं खींचे मेरा कौन सा मॉडल है ये अल्ट्रा ले लो अल्ट्रा अल्ट्रा भी है लोगोफोर दा सोर लागोन सोर लाया आंनाथ' दंखायो आंथ' नांला दा अल्ट्रा लागोन होनो ओरैजाय कौन सा ला लेगा फोन अभी इसको लेगा क्या ये ला लेने से ठीक होगा अल्ट्रा सिल पैक दं लोगोफोर 1,30,000 जोंनि माजबारावनो सफैबाय लोगोफोर दायो नै मोबाइल अच्छा लगा के लिए पकड़ने के लिए ये भी अच्छा है ये बहुत ज़्यादा भारी है तो ये मेरा मोबाइल का हाँ आपको जो ना हाँ Realme है ना एरी फै मोबाइल लांनो फैदों लोगोफोर Realme 12 लाना Redmi कम्पानिया मोजांलाय Redmi-आबो ये सोने हमजायाखै खेला मानो गारि गाखोनायजों हेलमेट हमाखैमोन आङो बिसोर गाखोनानै सफैनाय जादों नैबे दखानाव लाफैदों लोगोफोर दा मा मडेल ना माबाखौ लागोन नाथिं लागोन नामा नाथिं लायनो माबा मबाइल नायनो फैदों साइकेल गोदान लाबाय मोनसे लेडिस बाजैनि थाखाय लाबाय जोंना आदाया लादों नैबे टटेल माबा थांबाय आरो 5,300 नैबेयाव लाबाय फिट खालामगासिनो दं आरोना लोगोफोर दायो बेका থাকিলেতো নহ'ব আকৌ